गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। लोगोफोरजों दिनै सावरायगोन गोरिब न'खराव जोनोम जानानै जोंबो गोरिबैनो थैनानै थांफिननांगौब्ला मा जागोन। दिनै सोरबाया बुङो लाइफखौ इन्जय खालाम, लाइफखौ इन्जय खालाम, लाइफआ मोनसेल'नो। नाथाय जों हौवा मानसिया लाइफखौ माबायदि इन्जय खालामगोन साननानै सानस'हाया जों हौवा मानसिया, नंगौना नङा? आं सिख्लाफोरनि बेलायाव जेबो बुंनो रोंनाय नङा। सिख्लाफोरा माबायदि सानो लाइफखौ, ना इन्जय खालामनो सानो, माबायदि सानो, आं सिख्लाफोरनि खेथ्रआव बुंनो रोंनाय नङा। नाथाय आं हौवाफोरनि खेथ्रआव बुंगोन। जों दिनै गोरिब न'खराव जोनोम जानानै दिनै जोंनि बिमा बिफाया न' गंसेबो मोजां खाना होलांनो हायासै, बोरायबाय बुरैबाय। जोंबो न' गंसेबो मोजां खानो हायाब्ला, गथ' गथायखौ मोजां खालामनो हायाब्ला लाइफआव बेसेबां लासिंसिं। गोरिब न'खराव जोनोम जानानै गोरिबैनो थैनानै थांफिनोब्ला जोंबो महा पापनो। आखाइ आथिं दोङो, गासैबो दंजोबो, नंगौना नङा? जों अब्ला मावना जानो रोङाखै, मावनानै जों थाखा फैसा आरजिनो रोङाखै। जोङो बिमा बिफाया गोरिबमोन बिसाराफोरा, गोदोनि मानसि, उपाय गैया, गुबुननियाव हाजिरा खामला मावै मावै हा हु गैया, देरबोबाय, गथ' गथाय खांबाय, हाबा जाबाय, नंगौना नङा? नाथाय सोरबाया गोदो जेबो गैया, हा हुबो गैया, गुबुननियाव साखर थायै थायै हाजिरा मावै मावै दिनैनि दिनाव बेसेबा गिदिर बिजनेसमेन जानाय, दिनैनि दिनाव बेसेबा गिदिर न' बां गारि ट्रेक्टर नायग'हायै हा हु गुबुननिखौ बायजोबनाय जों नुनो मोनो, नंगौना? नुनो मोनो ना? जों गोरिब न'खराव जोनोम जानानै फंबायमोन, जों गोरिबैनो थैना थांगोन नामा बे जिबन मोनसेयाव? जों सेंग्राफोरखौ जों बुंनो हाया जों लाइफखौ इन्जय खालाम होननानै। भाइ आंथ' हायालै, नोंसोर हायोब्लाबो। आं जेब्ला उन्दैमोन आं ओरैबायदि सानोमोन बिमा बिफानिया बाददों, आं गंसे न' लुनो हानायब्ला मोजां। आं बेफोरबायदि बाथ्रा साननानै गोबां खामानि मावोमोन, आं खोन्थागासिनो दङ। अब्ला फंबायमोन, सुप्रिया होननाय मैया आंनो गोबां कमेन्ट हरदों मैयानि भिडिअ'आव। बे होनदो आरो नों बेफोरबायदि जालायनानै सिख्ला मानसिखौ रेसपेक्ट होनो रोङा, सोलों होनना बुंदों। बिनानाव सुप्रिया, स्क्रिनावबो होना गोनांनाय बिनानाव सुप्रिया, सिख्ला मानसिया मोजां खामानि मावोब्ला, हिनजाव मानसिया मोजां खामानि मावोब्ला नोंखौ रेसपेक्ट होगोन। नों मोजां खामानि मावा थेवब्लाबो नोंखौ रेसपेक्ट होगोन, मालाबाबो रेसपेक्ट होआ नङा, होगोन। नाथाय नों गाद्दारि, गाज्रि आखु दिन्थियोब्ला, गाज्रि खामानि मावोब्ला नोंखौ मालाबाबो रेसपेक्ट होनाय नङा। बांद्राय गाज्रि खामानि मावोब्ला, बांद्राय गाज्रि देखायोब्ला माने नोंनि बिगुरखौ बुसिनानै आलायना होनोबो बारा गोबाव नाङा। रोखाखा बिनानाव सुप्रिया, मोजां खामानि माव, मोजां देखाय, 100% नोंखौ इज्जत होगोन, फुलमालाबो होगोन, आर'नाइबो होगोन, आरो फैसा नांगौब्ला नोंनो फैसाबो मोनगोन, नो प्रब्लेम। नाथाय गाज्रि खामानि मावोब्ला, गाज्रि देखायोब्ला नोंनि बिगुरखौ बुसिना होनोबो बारा गोबाव नांनाय नङा। डाइरेक्ट रोखाखा, आंनि राव खाबाय। बेनिफ्राय मैया दाखालि बावै आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना, ओरै जानजाय मावनाय। दा कमेन्ट बक्सआव ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट हरनो रोंगौ मानसिफोरा, बानायग्राया लाजिमारा, नुग्रायासो लाजियो, बायदिसिना। नाथाय बे मा बुस्थु बेखौनो मिथियाखै बिसोरो। देशआव, बुहुमाव थाबायनायनि कम्पिटिसन जायो। नोङो 20 किल'मिटार 40 किल'मिटारखौ नोङो ओरै सिद्दा गोसा थाबायनानै नोङो थाबायजोबनो हानाय नङा। 40 किल'मिटारखौ नों ससेयाव नांथाहैगोन, ससेयाव स्ल' जाहैगोन। नाथाय 20 किल'मिटार 40 किल'मिटारखौ नोङो ओरै जानजाय सिमावसो थांनांगोन, अब्लासो नोङो मोनहैगोन। सिदा थाबायनायनिख्रुइ नोङो आधा घन्टा 40 मिनिट सिगां मोनहैगोन नोङो। जानजाय सिमावनानै थाबायनाया मा बेलाय, मा मडेल नामा, जाम्बा नामा, इमान जाम्बा नोङो। नोंखौ सिगां मोजां मोनोमोन आं, नों इमान जाम्बा। आरे यार भाइ, आं मोनब्रै एक्सारसाइज खालामो। जिमाव सानसे जिमजों एक्सन, सानसे जिमजों डान्स, सानसे जिमजों योगा, आरो एक्सट्रा गेमा आलादा। आं बेफोरबायदि मिथिबाय, नोंसोर बुजि मोननाय नङा बेफोरखौ। बेनिखायनो कमेन्ट बक्सआव जोबोर मोजां मोजां कमेन्ट लिरनो, नाथाय आं रोंगौसो सानदोंमोन बेफोरखौ मा। आं दिनै सानो फंबायमोन, बिनानावमोन, दिनै सानसे थांदो, गाबोन सानसे फैदो, थांगासिनो थांदो दिना। आङो सानसेयाव मोनसे गोदान बाथ्रा बुंनो सानो। दिनै गोदान, गाबोन गोदान, समफोर गोदान, आलादा आलादा। नाथाय उनथिं फैफिनबाय थानो गोनां जायो। आं बेखौनो दुखु मोनो। आं खारनो सानो सिगांथिं, बेसेबा मोजां मोजां बाथ्रा लानानै गोदोर माने गोदान बाथ्रा बुंनो सानो फंबायमोननि थाखाय। नाथाय आङो जिमखौ बेखौ 100 केजिखौ मारियो आं हारसिंबाबो, 80 केजिखौ ओरैनो नर्मेलि मारियो। आं दा सानो फैनो गोनां दिनाव 200खौ आं हारसिं मारिनो हागोन हाया, आं बेखौसो टारगेट खालामो। आं उनथिं खारनो साना मालाबाबो। जियानो जादोला,
जोङो लाइफआव गोरिब न'खराव जोनोम जानानै गोरिबैनो थैना थांगोन नामा? दिनैनि दिनावथ' मा ओरैबायदि डेन्जार जाना फैदो गोरिबफोरनि थाखाय खामानि मावब्लाबो फैसाया थाया 300 थाखा हाजिरा मोनो 300 थाखाजों नों बेदर जागोन माइरं बायगोन ना न' लुगोन हा दिनै जोंखौ न' गंसे मोजां लुनो हायाब्ला न' गंसे मोजां गैयाब्ला बेसेबां गाज्रि नुयो मालाय गुबुन देशाव केरेलाफोराव माने न' गैयाब्ला सनमानानो गैया 15-20 लाखनि न'आ थाथारो बिसोरनिया गोरिबबाबो जोंनिया गोरिबनिया मा थायो इन्जुरनि न' आरो मा थिं खावलाब्ला जोंनिया गोरिबनिया नाथाय गुबुन स्टेटनि गोरिबा मा 15 लाखनि बेसेबां आसमान जामाननि फाराग बेनिफ्राय जोंनियावबो दिनै राजखान्थिया जान्जियाव नुदों नांलायलायो मालाय नांलायलायनानै धोनि नाथाय जोंफोर मा मोनदों मा जादों जोंफोर सानफ्रोमबो गुबुननि खिबुआव खारफानानैनो जों मा दिनै बे इन्जुरनि न'आवनो नांलाय खमलाय बेनिफ्राय जों नंना नङा आङो फंबायमोन ओरैबायदि सानोमोन लाइफआव जेब्ला आं क्लास 8, 9, 10 फरायो बिमा बिफाखौ बाददों मोजां गंसे न' लुनानै हा माला मोजां गंसे न' लुनो हागोन आं मा मावनांगोन बेफोरबायदि सानै आं खामानि मावोमोन उन्दैनिफ्रायनो माइ गायखांनायनि उनाव बेसर फैयोमोन 15-20 बिगा गामिनि सासे मानसि लाफानानै जोंहा आमाइनि फिसाला आइनि बिदानि फिसाला फैसाबो जाबायमोन कबि गायोमोन जोङो फाननो लाङोमोन हाइ स्कुल 9, 10 फरायनाय खेलाबो गेलेनो थाङो फरायोबो हा जेबो लाजिया खेला बोनानै थाङो कबि फाननो लाङो साइकेलाव नारनानै स्कुलावबो थाङो क्लासाव बेलासि फैनानै डाइरेक्ट दुब्लियाव बेफोरबायदि सानैनो कलेजबो मोनबावबाय कलेजावबो मावबावबाय थांनानै माने फरायबायानो थादो खामानिजों लोगोसे बेनिफ्राय बेफोरबायदिनो मावै मा जाखो भगबाननि अननायाव मायबा मोनसे ट्राइ खालामबाय जायखौ ट्राइ खालामदो जबखौ बे जबाबो खेबसेनो जानानै होबाय दिनै जाना होनानै मा जाखो जबबो मोनबाय दिनै फंबायमोन आङो नोंसोरखौबो बेफोरबायदि उन्दैनिफ्रायनो माने नोंसोरनि ब्रेनखौ इउज बाहायनानै माबायदि खामानि मावनानै दिनै न' गंसे मोजां लुनो हागोन न' गंसे माने बिमा बिफाया जियानो जा माबायदि मोनसे माने संसारखौ माबायदि रुजु जालांनो हागोन आङो बेफोरबायदि मावजानो लुबैयो फंबाय बेनिफ्राय आं दिनै इउटुबाव बाथ्रा बुंनानै सोरजोंबा नांलायनो गोनां जेबो दरखार गैया आंनि लाइफआ जोबोर इन्जय थार बायनो आं थार बायनो हायो आं गाबोननो थारबो अननो हायो इन्जय खालामनो हायो आं थार बायनानै गिदिर गारि बायनानै आं इन्जय खालामनो हायो न' आं जाय सिमांखौ नुदोंमोन खामानि मावै न' गंसे मोजां नुनो आं बे न'खौबो लुनो हायो बेनिफ्राय आङो बिखाफोर दोननानै ससमा गाननानै रावखौबो नायालासिनो आङो गिदिंनो हायो थाबायनो हायो रावजोंबो बे जानजाय सिमावनायखौ खिन्थिनानै इमान जाम्बा नोङो बेफोरबायदि बुंजानो गोनांथि गैया नाथाय जाम्बाया गावदि बेफोरखौ मा बुङो मा खेला बेफोरखौ जेबोखौनो मिथिया दिनै आं ओरैबायदि जाम्बा जाय मानसिया जाम्बा जेबो रोङा मबाइलनि इउज खालामदो कमेन्टल' लिरनो रोंगौ आं बेफोरबायदि मानसिजोंबो रायजायो लाइफनि एक्सपिरियेन्स बुजिदो मानसिफोरा मा खालामबा मा सानो मा मावोब्ला मानसिफोरा मा सानो गासैबो मानसिनि साननाय हनायखौ हमदांनानै मोनदों नाथाय आं इन्टारेस्टबो मानो होनब्ला बुजिजोब्बाय फैनो गोनां समाव मा गासैखौबो बुजिजोब्बाय नालाय गोसोब्ला मा ससमा गाननानै बिखाफोर दोननानै सोरबा माथो होबा होबाय होआबा होआ गिदिंथिंबाय थानो हायो लाइफआ पुरा इन्जय माने जेसेबां मावनांगौ मावबाय दा माने इन्जय खालामनानै खेथि दङ खेथियाव मानसि सासे लानानै बरियासे फाननानै खामानि मावलाय फानलाय गय दंफां गायनानै गय दंफाङाव फाथै होलाय फाथैखौ 100-200 फानलाय कमला गायलाय माने निम्बु गायलाय 100-200 खामायनानै बिन्दास रावजोंबो बुंजानो गोनांथि गैया बिन्दास लाइफबो सोलिनो हायो थेवब्लाबो फंबाय बिनानावमोन आं नोंसोरनि थाखाय बाथ्रा बुङो मिथिबाय मानो होनोब्ला उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे बिमा बिफाया जियानो जा आं सिख्ला मानसिनि साननाय बेलायाव आं जेबो बुंनो हाला फंबायमोना जाहाथे बिमा बिफाया गोरिब जानो हागौ नोंसोरनि साननाय हनाया गोरिब जानाङा नोंसोर खामानि माव ब्रेनखौ इउज खालाम माबायदि खामानि मावनानै जों माबायदि साक्सेस जानो हागोन लाजिनाङा ओरैनो थानाङा खामानि माव थैखौ दै खालाम जेब्ला नों थैखौ दै खालामगोन बेनिफ्राय बे थैखौ नों दै खालामनानै बेखौ नोङो माने मोजां साननानै मोजां खामानियाव बाहायगोन अब्लानो नों लाइफआव साक्सेस जागोन नाथाय ओरैनो सा साज्रांबा दिनैनि दिनाव लाइफआव साक्सेस जानाया सहस नंला थाखा फैसा खामायनायाबो माने थाखा फैसा खामायनो हायो नाथाय बे थाखा फैसाया मा दिनैनि दिनाव भेलु गैला भेलुआनो गैया फैसाया बेखौ नै 50,000 60,000 मोनो माबा मोनसे बेबानो थांजोबो भेलुआनो गैया फैसाया ओरैबायदि जानानै फैदो दिना बेनिखायनो फंबाय बिनानावमोन आरो आं फंबायमोनखौ बुंगोन भाइ खुद खामानि माव थैखौ दै खालाम
थैखौ दै खालामनानै न' गंसे मोजां लुनो टारगेट खालाम लाइफआव साक्सेस जागोन माबा मोनसे टारगेट लानानै खामानि माव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द